गिबियावनो बयनिसिमबो दिनै 69थि फरायसा सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय लेखा जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव नैबे आथियाबारि बिद्या मन्दिर गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। दा बेवहाय गिबि हाबाफारि हिसाबै जों गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो बेजों लोगोसे बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जोङो बिबार बावदों, जोङो बिथांखौ गोसोखांदों, जोङो बिथांनो जोङो मान बावदों आरो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि थामहिनबा मोनसे समनि एबसुनिनो बुंथिगिरि बिथां बिशोमफोर बसुमतारिया बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय जादों आरो बे हाबाफारिजोंनो जोङो लोब्बा लाखिबावनानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोङो गुफुर फारौ बिरहोनाय हाबाफारिखौबो जोङो लानाय जादों। बेनि उनाव जोङो नैबे हाबाफारिखौ फोजोबनायनि उनाव जे फरायसा गारजेन फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो जोङो लानाय जादों आरो बेखौ खोब फरायसा फरायसुलि लोगोसे गारजेन आरो फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लादों। खमैबो 500-600सो फरायसाफोरा बेवहाय बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिया जोंनिया साक्सेस जादों। बे हाबाफारिजोंनो आरो जोङो लोब्बा लाखिबावनानै बड'फानि सानथौजों गेरेमसा माहारि दानायनि राहा लामा बेखौ लानानै सावरायमेल जोङो खुंगोन। दा बे सावरायमेलाव जोङो सावरायगिरि हिसाबै जोङो आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो नैबे साखाथि फाखाथिनि गोबां फरायसालिनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लादों। दा बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिया साक्सेस जागोन आङो बेखौ आसा खालामदों। गमामायैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सान 31 मार्च बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बांसिन गोजोननाय मोनसिनदों दिनैनि बे खालाराव जाय फरायसा सानखौ जोङो आसाम सरकारखौ बेखौ जोंनो गनायथि होनो थाखाय जोङो खावलायबाय थादोंमोन आरो दिनै आसाम सरकारा बेखौ 2023 मायथाइनि 26 मार्चआव गनायथि होनायनि गेजेरजों दा बे हाबाफारिखौ आसाम सरकारा गोबां फरायसालि गोबां अफिसफोराव दिनै मावफुंनो थाखाय बिथोन हरदों आरो बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा जायनि गेजेरजों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ बर'आल' मिथिनायनि अनगायैबो दिनै गुबुन हारि माहारि दिनै गुबुन जायगानि मानसिफोर देश बिदेशनि दिनै सुबुंफोरा दिनै बड'फानि बागै दिनै मिथिनो थाखाय मोनसे सुबिदा जादों। दा ओंखायनो आङो दिनैनि बे थासारियाव आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै खावलायदों जोंनि फरायसाफोर आरो जोंनि साधारन सुबुंफोरखौ आं खावलायनो सानदों जे साफ्रोमबो जाहाथे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जाहाथे बयबो मिथिनो नाजायो। खारन बिथाङा खम समनि गेजेरावनो बर' हारिखौ गोजौआव थांनांगौनि थाखाय गोजौआव दावखोनांगौनि थाखाय जथेस्थ' दिनै लामा दिन्थिलांदों। दा बिथांनि लामा दिन्थिनायखौ जोङो बयबो गनायना लानानै जों जाहाथे बयबो खामानि मावनो ओंखारबोयो। आङो दिनैनि बे जे फरायसा सान नैबे फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै आङो बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो।
आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।